इसे सेंग्राफोराबो साइस गोनां जागोन आरोखि नायथावना लुदुं ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ नोंथांमोना थामनेला टाइटल नुनानै मिथिखाबाय बुजिखाबाय नङा होमबा जे जों दिनै सोरनि सोमोन्दै रायलायगोन स' दिनै जों रायलायगोन गाइस दिनै रायलायगोन जों हेभि जागोन दिनै भिडिअआ दिनै जों रायलायगोन दैमारि क्रिस्मानि सोमोन्दै स' दैमारि क्रिस्माया सेंग्राफोरखौ लानानै मोननै मोनथामसो खोथा बुंदों स' बे खोथानि सोमोन्दैनो जों दिनै रायलायगोन स' बे खोथाथ' बुंदांदों मा बुंदों नोंसोरनो भिडिअ नुबा नायबानो मिथिगोन स' बिना टाइम वेस्ट खालामालासिनो आरो बिना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नोंथांमोना नायलांजोब फारसेनिफ्राय होमबाथाय मिथिगोन नोंथांमोना जे सेंग्राफोरखौ दैमारि क्रिस्माया मा बुंलांदों बे फेसबुक वाट्सएपखौ बन्द खालामस्लाय बे क्रम ब्राउजारखौ बन्द खालामना होबानो जायोलै आरो बे क्रम ब्राउजारफोराव ABCD होनना सार्च खामै नायग्राफोरा रानथाब खरलेब फरलाब जानजिफोरानो इसिनि जालांजोब्बाय आरोखि क्या बात करता है यार बुंदों जे ABCD नाम दं माने ABCD माने बै भिडिअ मोनसे दं ना नाम गैयै भिडिअआ बेखौ होनना बुंदों तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं स' आं फार्स्टलि मोनसे खोथा बुंनो सानदों दैमारि क्रिस्मा नों जे ABCD लिरबाथाय फैयो होनना बुंदों होमबाथ' नोंखौ पाक्का नायखादों ये बड़ी अच्छी बात कही आप जे ABCD भिडिअखौ सार्च खालामनानै नायबाय नायसि नायनानै आसिखौ सोनानै लाबाय बेखौ जों बुंद' क्या बढ़िया था गुरु बे क्रम ब्राउजारखौ बन्द खालामना होनायमोनबा एसे सेंग्राफोराबो साइस गोनां जागौमोन आरोखि नायथावना लुदुं नोंनो जुदि नायनानै क्रम ब्राउजारखौ ABCD भिडिअखौ सार्च खालामनानै नायनानै नों जुदि गावनो गाव आसिखौ सोनानै लाबा ओइ सेंग्राफ्रा हेन्डेल मारिया माथो मारिगोन देलाय नोंनो अननायानो देरसिन धोरोम होननानै साननानै होआबा राननानै होआबा बयफ्रेन्डफोरनो बयफ्रेन्डफोराथ' उपाय गैया हेन्डेलखौथ' मारिथारनांगोन ना उपाय गैया बेखायनो रानाव नुलुं जाजोबखागोनखा ओंखायनो नों एसे साननांगौ मेन खोथाया मिथिबायना नोंसोरबो एसे ABCD भिडिअ नायनायखौ गारनानै ओमफ्राय सेंग्राफोरनि सायाव एसे अननायखौ खिथिदो होमबा सेंग्राफोराबो नायनायखौ गारगोन होमबाथाय इकुवेल जागोन मिथिबाय मोदोमफ्रा हायोमोन आरोखि बे क्रम ब्राउजारावनो ABCD होनना सार्च खालामै नायनानै रानथाब खिबुफोरानो बोरैबा केलसियाम गैयि खामफ्लायाव जबाबो हाराफोरा जालांजोब्बाय आरोखि गन्थंआ आसिखौ ओरै सोबाय हादों मा सना मोनदों नामा नों सना दं नामा बे गन्थं सिङावहा जुदि नों एरस्लिबाय हादों मिथिबाय नोङो ना गुंखि जाग्रासो नोङो Oh, you see this guy? Number 1 bullshit guy. He do the wee woo. ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ आं बे भिडिअ नोंथांमोना जे बे भिडिअखौ नायलांबाय स' आं बे भिडिअनि सायाव मोनसेल' खोथा बुंनो नागिरदों जे दानि जुदि मडार्न बिहामजोफोर बिसोर जों हालालै खाट्रा बुस्थु मिथिगौ नोङो बेफोर जोगदावनायखौ एकदम मथे जोगदावनायाव गासिखौबो आन्धारा खोमसि नुजोबथारबाय जेनेबा मा दङ मिथिगौ नोङो मा जागोन दानि बिहामजो गथ' सानै गोनांफ्रा खाट्रा आपग्रेड दै डेन्जार आपग्रेड बिसोरजों हाया